आरे सुदिमा बहा थाखोब्रा मा दाबो फैदिया जाखो? फैगासिनो नङा बे नोंहालाय मिन्थिखाया बे माबायदि खरा बाइक सालायो? मिथिगौब्रा मिथिगौ बेनिखायनोथ' बुलेट लादोंब्रा बियो। औ नङाबा माथो। मा ब्रमोन? औ ब्र ओमफ्राय मा खनसे रेस होनोसै नामा? बुलेट भार्सेस पालसार 220 जाय जेनो बेनो पार्टि होनांगोन खिन्थु। दिनै हानाय नङा ब्र, मानोना दिनै नोम्बाजैखौ बेरायनो लांनांगौ। गाबोन खालामजागोन दे रेसखौहाय। आरो बिदिनो जाथोंसै, जायनि जेनो बेनो पार्टि होनांगोन। नाथाय बाजैयालाय बहाथो बोरो? आरो फन हरदोंमोन दहाय, दालाय फैगासिनो खोमा। देलाय नोम्बाजैया फैबायानो हनै। दिनैबो रेस खालामनो नागिरलायबाय नामा नोंसिनिया? आरे नङा आंनि जिउ। आं बेसेबां बुंबाय थायो नोंखौ बेफोरबायदि रेस दा खालामलाबाय होननानै। बेफोरबायदि रेस खालामलाबाय थाजायो नामा गारि जिनिसजों? बोरैबाफोर माबाफोर जायोबा आरो गारिया लासै सालायनो सोलों। आस्थे सालायखायोना आंलाय। आं नुखांखाबाय नों माबायदि लासै सालायो। आरो बोरै हेलमेटआ? दिनैबो हेलमेटखौ लाबोआसैलाय नोङो। हारे गावनि थाखाय सानाब्लाबो आंनि थाखायथ' एसे सानना नोङो। जुदि नों बोरैबाफोर माबा मोनसे जायोब्ला आं बोरै थागोन? आरे आं मा जानांगौ? जेबो जाया आंखौ। जाम्बि बायदि मा सानलाबाय थायो। थौदो गाखोदो थांसै। जेब्लायबो लोगो मोनबाथाय लेक्सार मारिबाय थायो। आं लेक्सार होआ मिथिबायना? आं नोंखौ बुजायोसो, मानोना आं नोंखौ खोमाना लानो गोसो गैया। आच्छा दालाय माथो जेबो जायाखैना? गाखोदो थौ थांसै। हाथ'दो नोंस्रा। दे। औ। हेल' लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननो बिनम'नि सोमोन्दै खोन्थानो सानदों। बिनम'आनो जाबाय मोनसे हनेस ट्रेडिं एप। बेयाव नोंथांमोनहा दैलि एफा रां खामायनो हानायनि खाबु दङ। इन्डियायाव 2 मिलियननिख्रुइबो बांसिन साक्सेसफुल ट्रेडार्सफोर दङ। मा नोंथाङाबो बिनमाइस नामा? जुदि नङाब्ला नोंथाङाबो जइन जादो। बिदिब्ला आं नोंथांमोननो मबाइल स्क्रिनावहाय थुनानै खोन्थानि। आरो बे एमाउन्टखौ नोंथांमोनहा गोसोबायदि सेलेक्ट खालामनो हागोन, जेराव आं नै 1000 सेलेक्ट खालामबाय। आरो बेवहाय मोनसे इन्डिकेटर दङ, जेराव नोंखौ ट्रेड खालामनायाव हेल्प खालामगोन। आरो नोंथांमोनहा मोनसे गोसोआव लानांगोन जे ग्राफआ गोजौआव थांगोन ना गाहायाव। अब्ला आं सानो ग्राफआ गोजौआव थांगोन। अब्ला आङो 1000 सेलेक्ट खालामसै। नै अब्ला आं देरहाबायानो माथो 1840 रुपिस। आरो मोनसे खोथा, नोंथाङा जुदि आंनि प्रम' क'डखौ इउज खालामोब्ला डाबल बेनिफिट, माने 350आव 700 रुपिस। ओमफ्राय बेवहाय इडुकेसन अपसनबो दङ। नोंथाङा बेयाव बुजिनो हायैखौबो बुजिनो हागोन। नोंथाङा बेवहाय खामायनाय रांखौ गोरलैनो पेटिएमजों उइथड्र खालामना लानो हागोन। आरो डिसक्रिपसनाव होनाय लिंकखौ बाहायोब्ला आरो दा ओरैबायदि जाबावबाय, 24 आवार्सनि गेजेरावनो नोंथाङा नोंथांनि फैसाखौ बेंक एकाउन्ट नङाब्ला पेटिएमनि गेजेरजों उइथड्र खालामना लानो हागोन। ओमफ्राय मिनिमाम डिप'जिटआ 350 रुपिस जागोन। आरो नोंथांमोनहा बेंक एकाउन्ट, इउपिआइ नङाब्ला पेटिएमजोंबो डिप'जिट खालामना लानो हागोन। आरो नोंथाङा जुदि आंनि प्रम' क'डखौ इउज खालामदोंब्ला 700 रुपिस मोनगोन डाबल बेनिफिट, माने 350आव। डाउनलड खालामदो बिनम'खौ डिसक्रिपसनाव थांनानै आरो 65,000 रुपिस मोनगोन ट्रेड प्रेक्टिसनि थाखाय। अब्ला सोलोंदो दानि गोदान खोथाफोरखौ। लिंकआ डिसक्रिपसनाव होनाय दङ। डाउनलड खालामनानै लादो बिनम' एप्सखौ। अब्ला नोंथाङा बिनमाइस ना? जुदि नङाब्ला थाबैनो जइन जादो। ओंखारदो, नोंहा न' सफैबाय। अके, बिदिब्ला आंबो थांसै, नोंबो थांदो। आरो खोनासं, गारिया लासै सालायलां। आरो नेक्स्ट टाइम हेलमेट हमनानै फैयाब्ला थांनाय नङा आं नोंजों। आच्छा जागोन दे। बयनिबो गार्लफ्रेन्डआ थांनायनि सिगां बयफ्रेन्डखौ गोबानानै खुदुमनानै थाङो। आंनि गार्लफ्रेन्डआ खालि लेक्सारल' होयो। नंगौ नामा? अब्ला थांनानै बिसोरबायदिखौनो गार्लफ्रेन्ड खालामना लायाखै मानो? जायहा गोबायै खुदुमो। आदौआले, आंनि सनाया माथो रागासो जोंगारबाय। थांदो, आंबो थांनोसै। दे अब्ला थांदो, बाय। नुबायना लोगोफोर, गार्लफ्रेन्डआ बिदिनो जायो। रागाखौ बेजों बा आंजों जेब्लायबो सेंग्राफ्रानो बुजायनांगौ जायो। मा दिनै नांनोसै नामा रेसखौ? दे ब्र'।
होनोसै ओमफ्राय खिन्थु दिनै जाय जेनो बेनो पार्टि होनांगौ Sure bro, let's start the race. Bullet versus Pulsar 220. ओमफ्राय ब्र देरहानांगौ माबोरै मिथिनांगौ? नाय बै खाथियाव जि दखान दङ ना बिनि खाथिजों गिदिंनानै जायनो बाव मोनफैग्रोगोन बेनो देरहागोन Okay bro. आरे ब्र हेलमेटाथ' हमग्रोदो नोंबो आरे ब्र हेलमेट गाननानै रेस खालामनायाव मजा गैया दे नोंनिसो गोसोसै अब्लालाय थेवबो सेफटिनि थाखाय बुंबाय आं नोंसोर सानैबो रेडि दा गो ओमफ्राय ब्र खोन्थादो सोर देरहाखो आरे ब्र नोंसोर इसिबां खरा सालायबोबाय जे आंबो नुस्लाबासै सोर देरहाखो दिनैनि रेसआ बराबरसो जाबाय नाथाय ब्र पार्टियाथ' जाथारनांगोन आंनाव मोनसे आइडिया दङ पार्टिखौ दिनै सानैजों ज' मिलायनानै खालामसै नोंनि आइडियायाबो गाज्रि नङा औ आरो रेसखौबो खालामफिनथारनांगोन मिथिनांगोन जे दमा बबे गंसे बाइकआव दं पालसाराव ना बुलेटआव बेबो थिगानो औ सना बुं थौना फिल्म नायनो थांसै क'क्राझाराव नाथाय आंथ' रेस खालामग्रा रडआवसो दंफैयो दिनै आरो रेस खालामनो थांबावलायबाय नोङो आरे नङा रेस खालामनो फैयाखै सुबुंसार लेंहरनायखायसो बेरायथावथाव फैदोंमोन आं नों बेयावनो थाथ' आं थांगासिनो जागोन दे फै सोरमोन ब्र आरे अनजिमासोमोन न'आव हारसिं बरिं मोनदों होननानै क'क्राझाराव फिल्म नायनो लेंनायानो सुदेम सुदेम नों मानो बिदि खालामनो लाखो सुदेम प्लिज सिखारना सुदेम सिखारना प्लिज सुदेम नों मानो बिदि खालामनो लाखो सिखारना प्लिज सुदेम सुदेम बेबि आं ओरैनोसो खेलायदोंमोन बेफोरबायदि सोर खेलायो आच्छा जाबाय दे दागाबसै सोरै नों बेफोरबायदि खेलायनो लाजियासै आच्छा सरि दिनैनिफ्राय बेफोरबायदि खेला गेलेथारला आङो बाजै आंखौबो निमाहा हो सुदेमखौ बेफोरबायदि प्रेंक खालामनो थाखाय आंनो थिनदोंमोन नोंसोर थाथ' र' आं दै लायना फैनि आच्छा ब्र खोनासंलाय दिनै बाजैखौ खनसे प्रेंक बानायनानै नायनि जोंबो नायनि बाजैया नोंखौ बेसेबां मोजां मोनो नाङालै ब्र बेखौ हार्ड खालामनाय जागोन आरे नों टेनसन दा खालाम जों दं जों बुजायगोन अन्नानै दिनैनिफ्राय बेफोरबायदि खेला दा खालाम प्लिज आरो जाम्बि बुंबायना दिनैनिफ्राय बेफोरबायदि खेला गेलेथारला होननानै थौ आं नोंखौ न'सिम दोनलांसै जेबो नङा दे आं हारसिं थांनोसै नों दोनलांनांला आरे खोनासंना आच्छा आं दिनै नोंखौ थाबायनानैनो दोनलांसै थौदो दिनैनिफ्राय बाइकखौनो सालायथारला आङो दाथ' रागा दाजोंसै ना प्लिज अन्नानै दिनैथ' नायथारनांगोन सोर देरहामारो बुलेट ना पालसार बेथ' थिगानो नाथाय नोंथ' दिनै बे हेलमेटखौ लानानै फैयासैलाय खमसे खम गावनि सेफटिखौबोथ' एसे खेल खालाम आरे आंखौ जेबो सिन्था दा खालाम नों रेसखौल' स्टार्ट खालामदो हेलौ बहा दं नों रेस खालामग्रा रडआव दिनै आरो रेस खालामनो थांबावलायबाय नोङो आरे नङा बेबि दिनैनो जोबथा रेस नोंनि समाय दिनैनिफ्राय थैजासिम रेसखौनो खालामथारला आं नों बेयावनो थाथ' आं थांगासिनो जागोन दे फै बाजैमोन नामा औ नों बेफोरखौ बाद होदो नों रेसखौल' स्टार्ट खालामदो नोंसोर सानैबो रेडिखाना 1 2 3 गो सुदेम मा जाखो नोंलाय सुदेम आरो दिनैबो बिदिनो खेलायबावबाय बिसोरो
आरो दिनैबो लोगो नांनानै बेफोरबायदि खेलायबावबाय नोंसोरो। बाजै सुदेमा मालाबाबो सिखारफिननाय नंला आरो जों दिनै जेबो खेला खालामाखै। सुदेमा जों रेस्ट खालामबाय थानायावनो एक्सिडेन्ट जानानै थैबाय। दाखालिबो बिदिनो खेला खालामनानै आंखौ जाम्बि खालामदों नोंसोरो। दिनै आं नोंसिनि खेला खालामनायखौ फोथाया माथोसै। माबार सिखार सुदेम, सिखारना थांसै। सुदेम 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 नों आंखौ बिदि हारसिं गालांनो हाया। सुदेम सिखारना प्लिज। सुदेम सिखारना प्लिज। सुदेम सिखारना। सिखार सुदेम सिखार प्लिज। सुदेम सिखारना। बेबी नों बे रेस्ट खालामलाबायनायखौ गारा मानो? आरो जाम्बि आंहा गाबोन लास्ट रेस्ट आरो बिनि उनाव आङो रेस्ट खालामथारला। नोंनि समाय। नों मिथिगौना सुदेम आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो। बिनिखायनो गियो आं जे नों जेबो दाजाथों होननानै। जुदि नोंहा माबा मोनसे जायोबा आं बोरै सहायनो हानो? औ आंनि जिउ, बिनिखायनोथ' आं नोंखौ बुंदों गाबोन लास्ट रेस्ट होननानै। नुबायना लोगोफोर, हेलमेट हमैनि फिथाइखौ? बिनिखायनो जेब्लायबो ड्राइभ खालामब्ला हेलमेट आरो सेफटिजों लोगोसे खालाम। आरो रेस्ट खालामनायावलाय माथो दङ? रेस्ट खालामनायनि सिगां गावनि बिमा बिफानि थाखाय खनसे सानग्रो जे नों माबा मोनसे जायोब्ला बिसोरहा मा जागोन।